Hello guys, welcome to my back YouTube channel SK Vlog. लोगोफोर जों मोनसे जायगायाव थांनायदो ओमफ्राय माबायदि जायगाया ओमफ्राय सोरखौ नुगोन गासैखौबो खोन्थालांनो नाजागोन ओमफ्राय मानो थांगोन बेफोरखौबो गासैखौबो खोन्थालांगोन आं दा भिडिअखौ मोजां नायलांबाय थाबानो जाबाय फ्रेन्ड्सफोर नै थांसै आरोना जों दा फैयै जों दा मोनफैबाय आरोना जोंनि देगाबाम मन्दिराव बिराद मोजां बिराद मानसि फैयो आरोना बेयाव फैनो हायो जोंबो फैबाय थायो फ्रेन्ड्सफोर थांगासिनो दङ नै लामाखै बैसागुफोरनि लामा आरोना बियो निरिगुरनि ओमफ्राय नै सापात गायनाय बिराद सापात गायो मानोना हाजो बायदिसो जायगा बिदिनो ओमफ्राय बिराद जायो हाजो नङा मानोना जायगाया बिफांफोरा बिराद मोजां जादों गाइस दा जों फैयै मोनफैबाय आंलानि न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय आंलानिफ्राय आयं आरो सासे आयं बोराइ लानाव थांबावगोन आयं बोराइ बुरैमोननो आब'मोना बोरमा अमा बिदिनो बोराइथारबाय नालाय जाहोफैदो आरोना बेयाव जों थांनायदो आयं लानो थांगासिनो दं हेल' गाइस जों दा थांगासिनो दं आयं बोराइ लानाव ओमफ्राय आयं बोराइ बुरि आरोना जोंना बोराइ जायगायाव बुरि जायगायावबाबो जोंना आयं बोराइ लानाव थांगासिनो दं ओमफ्राय दा थांगोन मोनहैथ'वाखैनो मोनहैसिगोन बेनो आरोना न'आ फ्रेन्ड्सफोर थ' गाइस दा मोनफैबाय जों आयंमोननि न'आव ओमफ्राय आयंमोना दङ ओरै बक्सबो लाबोना दोनफैयो मोसानो थाखाय आनै बायमोनाबो गासैबो फैजोबदों ओमफ्राय आयंबो गासैबो फैदों आरोना ओमफ्राय खावसे थाबोबावदों होनदों फैनो हायाखै होननानै गोजानद्राय नालाय जायगायाबो फैनानै आयंमोनखौ खुलुमनो थाखाय आब'मोनखौ खुलुमनो थाखाय दा बिदि जिरायजोबदों आरोना खुलुमाफोरखौ जिरायजोबनो होबाय ओमफ्राय जिरायजोबनाय दा नेनानै दङ खुलुमनो नायदों खुलुमथ'वाखैनो खुलुमसिगोन आरोना भिडिअखौ नायलांबाय था माने अमा जाहोनाया माबायदि बोरमा खासि जाहोनाया माबायदि बेयाव मिथिसिगोन गासैबो अल गाइस भिडिअखौ नाय मिथिलांगोन माबोरै जायो दा नै खुलुमनो थाखाय रेडि आरोना नेगासिनो दङ
दा गासैबो ओंखाम जानो थाखाय रेडि जाजोब्बाय आरो ना नै जाबायनो आरो रेडि नङा जाखाबायनो जागासिनो दङ दा बिथिंजायबो नै बिथिंजाय जागासिनो दं आरो बिथिंजाय संनाय खावनाय आरो नै मादैमोना संगासिनो दं खावसे आरो सिथ्लायावबो जाबावदों आरो ना आबौ गुमैमोना खुलुमगासिनो नै बेयाव ओंखाम रादिनि आरो ना बेयाव ओंखाम संदों बिराद ओमफ्राय बेदरबो दङ आरो ना नै बेदरबो दङ ओमफ्राय अमा बेदर बोरमा बेदर माने बोरमाया खासि आरो ना फ्रेन्ड्सफोर ओइथिं आरो अमा दङ आरो ना माखासे ओइथिंजाय थांनो हायाखै माने नै सियार थानायनि थाखाय थांनो हायाखै आरो ना नै मादैमोना एवदो संदो बिराद खस्थ'यै